जों दिनै बाव मा होनो खौरां जुथुमनायनि जि माखासे थांखिफोर दं जों बेखौ गिबियाव बुंग्रोनानै लानो नागिरदों आरो बिनि सिगां आं मा होनो दुलाराय मा होनदों बनसु मा होनो जायखौ जों होननानै बुङो मा होनो बर' माहारियारि फरायसा आफाद मिरुनि जानानै गासै बर' रायजो राजाफोरखौ गिबियावनो बड'लेण्ड जांख्रिथायनि बरायनानै लाग्रोहरनाय जाबाय। दा जों दिनैनि बे मा होनो प्रेस मिटआव जों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै जों प्रेस मिट होनाय जिरायदों। बे फार्स्ट आयदायाव जाहैबाय जों जि मा होननानै बुङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ बे जुलाइ मासनि गासैबो बिटिसिनि सिङाव थानाय मोनबा जिल्लानि सिङाव जोङो मा होनो बड'लेण्ड जि मोनसे सोमावसारनाय धरना लागोन आरो नैथि आयदाया जादों फैगौ आगस्ट दानाव बड'लेण्ड सोमावसारनाय दाबिखौ लानानै दिल्लीयाव जों धरना बा सोमावसारहैनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो थामथि आयदायाव जाहैबाय थांनाय 5 जुलाइ खालाराव बाथौ गौथुम महासभा आरो सत्यरन्जन बरा बिथां सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोना प्रेस मिटआव माखासे बर' माहारिनि बाथौ धोरोम आरो बर'निनो माखासे ख्रिस्टियान धोरोम लानाय बर' सुबुंफोरनि गेजेराव माखासे अहंबिधानिक सोदोबफोर बुंनानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे मोनसे प्रब्लेम्स क्रियेट खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव जों बे मोनथाम आयदानि सायाव जों दिनैहाय मा होनो सेन्ट्रेल बनसु आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों गुवारै बुंगोन। फार्स्ट आयदायाव जों मा होनो बिटिसिनि गासै मोनबा जिल्लायावहाय सोलिफु जुलाइ दाननि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय डिसि अफिसाव धरना होनायजों लोगोसे मा होननानै बुङो मेम'रेन्डाम बड'लेण्ड दाबिनायनि मेम'रेन्डाम होनो थाखाय जों आखायाव लादों। बिनिखायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय बड'लेण्ड सोमावसारनाय बा बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा जोंनिनो बर'नि साननो हनो गोरों आइ आफा बिदा फंबाय आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि बै दिनखालि जे डिस्ट्रिक्ट वाइज जोंनि धरना बाहाय लैहोर फैनानै जोंनि माने दान्दिसे बड'लेण्ड दाबिनानै धरना होनायखौ जाहाथे जाफुंसार होफैयो बेखौनो सेन्ट्रेल बनसु आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। नैथियाव दिल्लीनि जि जानो गोनां जोंनि बड'लेण्ड दाबिनि जि सोमावसारनाय बे हाबाफारिखौ जों फैगौ मासनि आगस्ट दाननि जायखिजाया अक्ट'खालि जों लागोन। दा बेहाय जों बनसुनिफ्राय जों बेखौसो खावलायहरनो नागिरदों बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनिसिम जाहाथे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंहोनो थाखाय दिल्लीयाव जि जों मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जों बनसुआ दिनै बा बड'लेण्ड नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बा मा होनो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जों दिल्लीयाव थांनानै सोमावसारहैनानै माखासे जोंनि जि जाफुंजायै बा मोनफुङै बड'लेण्डखौ मोनफुंनो आरो सेन्ट्रेल जि गभर्नमेन्ट NDA जि गभर्नमेन्ट बिसिनि जि जोंनि मोन्थायखौ जों माने खोनासंहोनो थाखाय जों सानसेनि बा हाबाफारि लानानै होस्रिखाव हैनो नागिरदों। बेहाय साफ्रोमबो बर'नि रायजो राजा बिदा फंबाय साननो हनो गोरों
लेखा गोरों फरायसुला फरायसुलि गासैबो जाहाथे गोसो गोरबोजों जोंनि बे दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड दाबि हैनाय जे हाबाफारि लानाय बेखौ जाहाथे हेफाजाब होलायनानै जाफुंसार होनायाव हेफाजाब होयो बेखिनिखौ मिरु बनसु आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै खावलायहरनायजों लोगोसे मिथिहोहरनाय जायो। दा बे दिल्लीयाव थांनायनि जि मोनसे बड'लेण्ड सोमावसारनायनि जि हाबाफारि जों बिनिखायनो लानाय जादों। सम आरो बोथोरा थांबाय थादों। जोंनाव जायै जायै मोनथाम जोंहा सुक्ति जालांबाय जायखौ जों गिबियाव 1993 BSc 2003 जायखौ जों BTC आरो 2020 जायखौ जों BTR होननानै बुंदों। जोंनि जि दाबिनाय बा जोंनि जि मोननो लुबैनाय BScबो नङा BTCबो नङा आरो BTRबो नङा। बर'फोरनि मोननो लुबैनाय बा दाबिनाया गोदोनिफ्रायनो बड'लेण्डसो। बेखायनो जों दिनैसिमबो जों जि मोनफुङै जि बड'लेण्ड बै बड'लेण्डखौ मोनफुंहोनो जायखौ जों दिनै बुंबाय थादों ब्रैथि खेबनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय बेखौ जों बनसु बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै जों बेखौ लानानै थांगोन। जेब्लासिम जों बड'लेण्ड मोना अब्लासिम जों बनसु बा बर' माहारियारि फरायसा आफादा माब्लाबाबो कमप्रमाइज बा माबा मोनसे फिसा सुक्तिफोरखौ लानानै जों फैनाय नङा। बेखौ जों रायजो राजाफोरनि आइ आफा बर' आइ आफाफोरनि सिगाङाव जों दिनै दाखियै बा समाय लानानै जों बुंनो हायो। दा बेनिखायनो जों बनसुनि जानानै बेखौसो जों बुंदों। दिनै सुक्तिया जालांबाय जिखियानो जादोला फिसा गिदिर बनसुआ बाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जि जोंनि मोनसे मोनथाय बड'लेण्ड जों बेखौ मोनफुंनायाव साफ्रोमबो बर'फोरा साफ्रोमबो जाय जेरावखि थाया मानो बर'फोरा हेफाजाब होनांगोन। बेखिनिखौ जों बनसुनि जानानै गले गले खावलायहरनाय जायो। दा दिल्लीयाव थांनायनि बे प्रग्रामा बेखिनियावनो बुंनाय जाबाय। दानिया थामथि जि आयदा बाहाय दं थांनाय 5 जुलाइ खालाराव बाथौ गौथुम महासभा आरो सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि मा होननानै बुङो जोंना सत्यरन्जन बरा बिथांमोनहा मोनसे प्रेस मिटआव जयै जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोनसे धोरोमखौ लानानै बेले बेजे लाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो बै बाथ्रा बुंनायफोरखौ लानानै गोबां बर'नि गेजेराव दान्थे बिदान्थेबो जानायखौ जों दिनै नुबोगासिनो दं ससियेल मिडियाफोराव। दा बनसुआ बेखौसो बुंगोन बिथां सत्यरन्जन बराया एक्सुवेलि सोर? बिथांनि जि धोरोम बिथाङा जि धोरोमखौ मानियो बा जि धोरोमखौ फालियो बिथांहा बाथौ धोरोमजों मा सोमोन्दो दं जों बेखौसो बुंगोन। मानोना सत्यरन्जन बरा बायदि सासे मानसिया बाथौ धोरोमनि जेबो 1% बिथाङा मिथिया। बाथौ धोरोमा जाहैबाय बर' माहारिनि सानथ्र'हायै समनिफ्राय सिबिबोनानै दिनैसिम सोलिबोनाय मोनसे जोंनि गोजाम धोरोम। आरो बेखौ सोरबाया हिन्दु धोरोमनि जों गोरोबनाय धोरोम होननानै बुङोबा बाहाय बनसुआ बुंगोन बाथौ धोरोमा माब्लाबाबो हिन्दु धोरोमजों गोरोबा आरो बाथौ धोरोमा हिन्दु धोरोमनि जेबो बाहागोबो नङा। बेनिखायनो जों बिथां सत्यरन्जन बराखौ सांग्रांथिसो होयो। बिथाङा गिबियाव गावसिनि धोरोमखौ फोसाबग्रोथों। जोंनि बर'नि गेजेराव जि ख्रिस्टियान धोरोम आरो बाथौ धोरोमखौ लानानै बेले बेजे खालामनायखौ दोनथ'नानै बिथाङा गावनि हिन्दु धोरोमनि खामानियाव मावथों।
खामानिखौ मावथों आरो गावसिनि हिन्दु धोरोमखौ मोजाङैनो लानानै थांथों। दा आं मोनसे खोथाखौ आं बुंदों, माने ओरैबायदि जों जेन'बा हमनानै लादो, जोंहा मोनसे समाव बर' हारिहा मोनसे समाव ओरै गाज्रि थासारि जोंनियाव फैदोंमोन, जाय समखौ जों जेब्लाबो जारिमिना जोंखौ खिथायो आरो माब्लाबाबो जों बर' हारिया बेखौ बावनो हानाय नङा। बे जि जाथाय बा जि बे माखासे जोंनि गेजेराव जि मोनसे जादों, बे जाथाया जाहैबाय जाय समाव बर'फोरा गासैबो बाथौ धोरोमखौनो लानानै सिबिनानै गामि ओनसोलाव ग्रोम ग्रोमै रायजो जादोंमोन। बे समाव माखासे गावसोरखौनो हिन्दुबादि, हिन्दु धोरोम होननानै हिन्दु धोरोमनि बामोन, सोरबाया गिदिर जाथिनि मानसि होननानै लाग्राफोरा बर'फोरखौ निकृष्ट गोग्लैसोनाय हाग्रानि मोदाय भुट फेथाखौ सिबिग्रा, गोथाङैनो जाग्रा बा बायदि बायदि मुङै बर'नि धोरोमखौ जि बाथौ धोरोम बेखौ मुगैदोंमोन। बे मुगैनायाव ओरैबायदि माखासे जाथाय जालांदों। दाबो जोंनि जि माखासे जायफोरा सिनियर बा एजेड मानसिफोर, बिथांमोना बुंनो हागोन, बानायजानाय बिथांमोना प्रेक्टिकेलि दङ। जाय जायगायाव बर'फोरा, जाय दखानाव बर'फोरा साहा लोंहैयोमोन, बै जायगायाव बर' मानसिया साहा लोंनाय कापखौ गावनो सुनानै आरो जिरायनाय सियारखौ गावनो सुनानै होबोनांगौमोन। इसिसिम बर'फोरखौ मुगैदोंमोन। दिनै मानो सोरबा सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि सत्यरन्जन बरा बायदिया बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमनि बाहागो होननानै बोरै बुंनो हाखो? बेखौ बर' जाथिया माब्लाबाबो मा होननानै हजम खालामनानै थानो हानाय नङा। दा जोंबो बुनसुनि जानानै जों बेखौ माब्लाबाबो हजम खालामनानै थानो हानाय नङा। आरो बे जि बुंनाय राव, जि ख्रिस्टियान, बर'नि जि ख्रिस्टियान धोरोम लानाय जि बर'फोरा ST नि मोनथायनिफ्राय दोरोदनांगौ बा ST नि मोनथायखौ बोखारनांगौ होननाय मोनसे सोदोबा जाहैबाय मोनसे असंबिधानिक सोदोब। जोंनि इन्डियान संबिधानाव लिरनाय दंखायो, भारताव थानाय गासैबो सुबुंफोरानो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनानै संसार जानो हागोन। बे जोंना मोनसे भारतनि मोनसे संबिधानावनो दंखायो। दा बै बिथां सत्यरन्जन बरा जि बुंनाय, बेयो मोनसे असंबिधानिक सोदोब। बबेबा जाथिखौ लानानै धोरोम आरो जाथिजों गेजेराव लाबोनानै नों गावसा होलायनो नागिरनाय, बे मोनसे षड़यन्त्र होननानै जों बुनसुनिफ्राय बेखौ डिनाय खालामोबा सोंखारियो। आरो मोनसे खोथाखौ आं क्लियारलि बुंगोन, बुनसुनि जानानै जोङो दिनै बर' माहारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै जों गावस्रालायनो नाङा। जोंहा धोरोमखौ लानानै गोदोनिफ्रायनो गावस्राखायाखै। जोंनाव गुबुन गुबुन धोरोम थानो हागौ। जों मोनसे बर' सेन्टिमेन्टखौ लानानै, जों मोनसे हारि बेखौ लानानै जों दावगालांनांगौ। अब्लासो जों जोंनि जि मोनसे जाफुं हारि हिसाबै थांनानै थागोन। धोरोमा जोंनि गेजेराव गुबुन गुबुन हाबफैनो हागौ। दिनै जोंनि गेजेराव गोबां धोरोम दं, बाथौनिफ्राय लानानै ख्रिस्टियान, जैगुरु ना, ब्रह्म आरो गुबुन गुबुन। दा बे धोरोमा आलादा सेप्टार आरो जाथिया आलादा सेप्टार। बबेबा मोनसे बर' हारिनि सुबुङा बबेबा मोनसे धोरोमखौ लानानै सिबियोब्लानो बे बर' हारिनिफ्राय गुबुन हारि जाहैयो, बे माब्लाबाबो जानो हाया। आरो जों बेखौ बुनसुनि जानानै जों माब्लाबाबो गनाया। बेनिखायनो जों बै जि माखासे असंबिधानिक जि सोदोब बाहायदों बिथां सत्यरन्जन बरा, सासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरिया, दा बिनि थाखायनो जों बिथांखौ क'क्राझार थानायाव जों बिथांनि नामाव जों केस होनाय जादों। दा जों बेखौबो जों मा होननानै बुङो, बुनसुनि जानानै मोनसे रिकुवेस्ट खालामगोन, जाहाथे क'क्राझार थानानि OC बिथाङा जाहाथे थाबनो मा होननानै बुङो एक्सन लायो।